खुलुमबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायनानै लोगोफोर आसा खालामो नोंसोरबो मोजाङै दं ओमफ्राय आंबो मोजाङै दं आरो दिनैबो भिडिअखौ नायलांदो बुरजा जि सुखाबाय नै लोगोफोर आङो बाबा ओरैबो जि बुरजा जि सुखाबाय ओमफ्राय नै नाराबो लामदो नै आंनि फुजानि दख'नायनोमोन फास्राया नै नै जोंहा बिहामजो गोदाना नानिखौ जि मोजां बामना लादों उन्दुलांबाय जि मोजां बामना लादों जि आराम बामदोंसै आरो जोंहानि बिहामजो गोदान बियो माबायदि नुखो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो तेरे बिन नै जोंहा कबियाव दै होहांदों ओमफ्राय ना नैखिजाय अन्थाइ बुख्रुबगासिनो आरोना नै सोरनोबा अन्थाइ नांगौबा लांफै अन्थाइ बुख्रुबगासिनो ओमफ्राय नैखिजाय मेचिन बानायगासिनो कबियाव दै होनोखाय दाबो जाया आयौ सिनो जि मोजां नुखादों नै बाबारे बोरसि दैमाखौहाय मना लालायना दङ नै फुलकबियानो जाथाराखै जाना नै बिलाइबो गायदों जाथाराखै देग्लाय नै बिलाइया थाइबायमोन जाथाराखै देग्लाय जेबो एखिजानिखौ दाननांगौ नामा हा एखिजानिखौ दान रोंगोन गुदियाव दाना बिलाइ मानि लांफाजोबनांगौ अ नै जोंना कबि दानग्राया होख्लायबाय दाननानै लांसै दायो नायनायावथ' जि साफा नुदोंमोन ना लोगोफोर कबिखौहाय ओमफ्राय ना मा जाखो दाख्लै साननैसो जि गोबाव अखा हादोंमोन ना 15 दिनसो बेनि उनाव ब्लाइट नांजोब्बाय कबिया ओमफ्राय मुलि होबाबो मोजां जादिया आरोना नायनायावबा जि साफा नुयो नै जा सान्दुं गोसाखानो मोदानलायदों ओमफ्राय नै जों कबि दानबाय ओमफ्राय कबि दाननायखौ दोनथ'नो होननानै जोंखौ बेलेगनाव माबा लायनो होबाय आरोना पाइपसो लायनो होबाय ओमफ्राय नै जों दायो पाइप लांनो फैबाय आरोना कबिखौ गावहा दानबाय फिसाजो थांबाथ' ससे बिब'मोनजों एखेजाय बेखौनो लायनो थांगोन र' गंगार हाजोनि मानसि Tata,